मर्निं लोगोफोर जोङो दिनैहाय अबाव थांनो नागिरदों मिथिबायना मैया आं एसे खिन्थाफ्रामखादोंना नोंसोरनो जोङो दायो स्टेशनाव दंफैयो नै उदालगुरिनिफ्राय जोङो दायो गुवाहाटियाव थांगोन ओमफ्राय जों दायो ट्रेन नेगासिनो आरो 8टानि ट्रेनजों थांगोन जोङो ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो नै आंजों हासबेन्ड दङ ओमफ्राय बिबोनांफोर दं नै सानै ओमफ्राय बिबोनांनि माबा वाइफ दङ ट्रेन गाखोफाग्राया जोङो दासो मोनफैदों गुवाहाटिखौ ओमफ्राय जोङो बेरायनोसै आरोना नै मोनफैबाय जोङो दायो थाबायगासिनो लोगोफोर जोङो दायो ओंखाम जाग्रोनो लानोसै बिनि उनावहाय जोङो बेरायनायखौबो दा देखायनोसै सिरियाखानायाव थांनाय जायो ना मानाय जायो ओमफ्राय दा हटेल नागिरदों आरो ओंखाम जानो थाखाय ओमफ्राय जोङो जाना लाखांबाय हटेलनि नामाबो मा खालि लेबसो मा खालि हटेलाव ओंखाम जाहैगोन जोङो गाइस ओमफ्राय दा बेरायनोसै आरोना लोगोफ्रा ओइ माखासेया थाबोबाय थाबायखौनो हायासै बिसोरो मेंगुलायबायहाय नैबे मा खालि हटेलाव हाबबाय जों ओंखाम जानो नैबेयाव लाबाय मा नागिरगोन माबा सुइटार नायनोसै सुइटार मोनजेनाखैनो आङो ना एसेबां नागिरबाय लाबाय बेनो मोजां गुफुरानो उन्दुनायाव गानग्रा दाम खमि लाफला नों जेबो लाया नामा फाग्लासो जागोन बे हरसे उन्दुनो ओंखाराखै होनदों नामा नोङो ओमफ्राय मानो फन हराखै थाव लंपेन्टआ बैथिं दङ बिदिसो लानोसै चलो ओइ हामा बियो फिसासो नै आं बिदिखौसो लाजानो लुबैयो बिलाइ बिलाइ मोनसेबो आंनि फसन लानो नागिरा बियो बे गुफुरखौ ला नङाबा नैबेखौ ला बेखौ दाम थांखाया दा बेरायबाय थागोन ओइ मा गोसोमखौल' लायो बेखौ लानो हाया नामा गारसबा जेबो मोजां नङा नै बेखौ दाम खम खमावनो मोनथारो नै किमान 200 ना? Sila woi fala sila bade.
नो 50 लाद' बे हाइनिक साइजसो नामा हा हाइनिक मडेल बियो रहेगा छोटा रहेगा ये सब आएगा बे माबानिखौ लालाय मा होनोमोनलाय बैयो मा होनो दालिमनिखौ लालाय दालिमनि लाबाय आरो आं बेखौ लांसै होदो जोंखौ लाना This foreign. Hello, what's up? Hi. Oh, we are West Side nigga. We are rappers, artists. हम लोग यहीं पर यहाँ का मतलब लोकल है ठीक है हाँ आप लोग कहाँ से हो उदलगुरी तो नाइस टू मीट यू बहुत अच्छा लगा आपसे मिलके ये क्या यूट्यूब वीडियो है हाँ ठीक है लाइक से देखेंगे आप लोग लाइक एंड सब्सक्राइब और थैंक यू मेरे सिस्टर को सपोर्ट करो लोगोफोर जोङो गुवाहाटी स्टेशन मोनबाय दायो गुवाहाटी स्टेशनखौ जों मोनफैफिनबाय फैनानै ओमफ्राय जोङो दसे मा होनो दसे जिरायनानै थानोसै जोङो ट्रेन टाइम जाजासिम ओमफ्राय जों दायो सफैफिनबाय आरोना शपिं खालामनानै जा गोलोमखाबायबो ओमफ्राय मेंनानै जाय फाराफारि जिरायजोब्बाय नै दसे ट्रेन फैगौ मानि लोगोफ्रा नै जोंना सामानफ्रा बिराद बुरजा जाबाय फिसा फिसा केन्टे केन्टे जि बुरजा लाबाय बिसोरनिबो जोंनिबो ओमफ्राय नैबेनो बांसिन लादोंदां ने मोनसेल' आंना मोनसेल' अमा बेदर जानानै देरलाबजोब्बाय ओमफ्राय नै जोंनाबो फिसालाया मेंबाय दामफ्ले जिरायबाय ओमफ्राय नै जोंना मिस्टारा मा लाखोमोनलाय नोङो माबाल' जुथा ओमफ्राय माबानि माला जुथा लाखो 3000नि आयौ नुस्लाबासै आं नों माला लाखो आसुरित मोनबाय आं आंनोबा जेबो होआखै गैया आंहा गावहाल' लाबाय 10 थाखानि मार्क्स गैया माबाया मा मानि दालाय 10 थाखानि मार्क्सलाय इसोर 10 थाखानि मार्क्सल' होदों आंनो मार्क्सल' बियो आंनि बियो ओमफ्राय नै बियो सोरनि लंपेन्टआ फालुनि मोजांनो कालार माबाया नायनासो लाखारा मोजां नुदोंहाय आङो बेखौ कटननि ने गिदिरानो गैया फिसाल' ओमफ्राय आंना सुइटारा नै आजानाथ' फिसा जोंहा जोंनियाव एक्सट्रा सोखानोसै मालाय दै बे सोरनिमोनलाय नोंनि बियो बे आंसो मोनायाव गाननानै दुग्रासो माथो बाया होनदोंमोन आरायस'नि मा बिलाय बिबो 250 एकदम माबा ओइलाम नै नोंना नैबे नों नामा बियो बेलाय बेसेबांनिमोनलाय बे माबा 250 बे 250नि गस्ला ओइ हदा गाननांगौ बेखौ हरदो बै मान लोगो लोगो गोदानाव गानलाबायो आया गोजांनायाव गानो हनै मालाय गानबाय आंहालाय दैगोनसो गानखायो गाननाय दंब्रा बे राजानिसो हदानाबो गाननांगौ हनै खर'आनो हामा लोगो लोगो केमेरामेनाबो खर' हामा राजानि गोजासो फाथाय दं नै नायलाय नोङो केमेरामेन हामा जायो नामा बिदिनो थाखाय माथो बैयाव सेन गैयाना ओरै फिसा बिदि थाया मादि थानांगौ फिसाखाय माथो दालाय माथो जाबावनांगौ नङा एसे ओरै ख्लब थोस मालाय आदाया नै आब'
Cinta sampai berapa? Oh नै आंना नैबेनोहाय लोगोफोर सुइटारा ओमफ्राय आं फुवारनानै देखायबाय थाथ'ला कालारा बेनो आरो जिखुनु जाया गानबासो नुसिगोन बारा मोजां मोनासै आं लाखांनानै गाननायखाय जायगायावनो नै आंना सुइटारा नै आंना एक्सेल आंना गुवाहाटी स्टेशनाव मोनफैबाय नालाय ओमफ्राय जोङो थांसै ओमफ्राय आं दिनैनि ब्लगखौ बारा गोबाव खालामबाय थाला ओमफ्राय ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर बाय बाय